ओइ लोगोफोर जोंनाव हजोंहाय बिश्वकर्मायावसो फुजा फालियो ओमफ्राय ओरैयावहाय माने दुर्गा फुजायावसो माने मेचिन बुस्थुफोरखौहाय फुजा होयो आरोना। जेनेबा आं जि कम्पानियाव दंफैयो बे कम्पानियावहाय दासो जेनेबा दिनैसो फुजा खालामदों आरोना। नै गारिफ्रा आरो नैफोर मेचिन नारेंखलनि दुरुं बानायो आरोना एक्सिजोंहाय ओमफ्राय गुन्दैफोरबो बानायो आरो दंबावोसो ओइ उनथिंजाय ओरै उनथिंजाय दंबावोसो ओइ उनथिंजायनि नुहुरनायफ्रा नै कम्पानि आरोना बेयो गुन्दै जायो। ओमफ्राय आरो नैयाव नारेंखल दुरुं बानायग्रानि माबा मा बुङोमोनलाय जिगाब नारेंखल फिथाइनि जिगाब बनायो आरोना। बेयावहाय जिगाबबो बानायो गुन्दैबो बानायो आरोना। दिनै फुजा होदों। दालाय वाइड एंगल केमेरा नङा नालाय आरो मोजां नुवा। ओमफ्राय नै जानो बिथाङा मा खालामना दं फालाय खेरखाथ'आ बेनिफ्राय आरो नैबे जायगायावहाय ओइ नै नारेंखलनि माबा मा होनोमोन नारेंखल दंफां फिथाइनि जिगाबा नै बेखौ दुरुं बानायो आरोना। बेखौ दुरुं बानायो आरोना जोङो। ओमफ्राय आरो कम्पानिया ओइनो ओइ नुहुरनाय कम्पानियानो नैबे कम्पानियावहाय दुरुं बानायो आरोना। दुरुं बानायो आरोना नैबेखौहाय नैबे बुस्थुखौहाय ओमफ्राय नै मेचिन वाइड एंगल केमेरा नङालै ओंखायनो मोजां नुवा। मबाइलफ्रानो चाइनिस मबाइल नालाय आरो बेजों लोगोसे सिगाङावहाय मेचिना नैजों गबोयो आरोना जेनेबा नैयो जिगाबा नैबे जिगाब आरोना नारेंखल फिथाइनि जिगाब आरोना। बेखौहाय मेचिनावहाय दुरुं बानायो आरोना। नै बेयावहाय गुन्दै सालियो आरोना। गुन्दैया ओमफ्राय आरो ओरैजाय नैबेजोंहाय ओरै रग' लाङो आरोना। नै ओरैजाय गुन्दै गयो आरोना। ओमफ्राय बे गुन्दैफ्राबो गारनायाव जाया गुन्दैफोरखौबो माबा बानायो इथा बानायो आरोना। गुन्दैयाबो इथा जायो। गुन्दैनासो बांसिन दामबाव। नै बेबायदि फुजा होदों आरोना दिनै। जोंनि आसामावथ' बिश्वकर्मायाव फुजा होयो नालाय बेयावथ' दुर्गा फुजायावसो फुजा होयो आरोना।